Hello guys, good evening, गोजोन फुंबिलि. This is Prakash Nazari नोंथांमोना नायदों PM सेटआप चेनेल. लोगोफोर आं फेसबुक नायदोंमोन आरो स्क्रल खालामदोंमोन बिनि गेजेराव मोनसे सावगारि नुनो मोनदों. बे नैबे स्क्रिनाव होनाय सावगारिखौ नोंथांमोना नायबानो जाबाय. गोबां मानसिफोरा बिनि सायावहाय बखिगासिनो दङ, शेयार खालामदों, माखासे कमेन्ट होदों. आंबो बे बाथ्राखौ मानसिफोरनि बाथ्राखौ खोनानानै लोगोसे आं बे सावगारिखौ नुनानै आंनि गोसोआव गोबां दुखु जाफादों. दुखुआ बेनोखि आं बेखौ बाथ्राखौ बुंनो सानदों कि आं माने जोंनि बर' हारिनि गाहाय धोरोमा मा, गुदि धोरोमा मा? जों बयबो मिथियो जोंनि बर' हारिनि गिबि बा गाहाय धोरोमानो जाबाय बाथौ धोरोम. बाथौनि उनावसो ब्रह्म धोरोम आरो बिनि उनावसो ख्रिस्टान, नङा होमबा? बेबायदि. स' जों जुदि जोंनि निजिनि धोरोमखौनो जों रेसपेक्ट खालामनो रोङाब्ला, जों सनमान होनो रोङाब्ला, अब्ला जोंनि धोरोमखौ गुबुना बोरै रेसपेक्ट खालामगोन? जिखियानो हक, ब्रह्मआनो हक, बाथौआनो हक, जियानो हक, जों जुदि गावनि निजिनि धोरोमखौनो जों जुदि सनमान होनो रोङाब्ला, रेसपेक्ट खालामनो रोङाब्ला, अब्ला गुबुना बोरै जोंनि धोरोमखौ रेसपेक्ट खालामगोन? दा जोंनि बर' हारिनि मेन धोरोम बा गाहाय धोरोम होननानै मिथियोब्ला बेनो जाबाय बाथौ. अब्ला जों बाथौखौ सोरबाफोर बाथौ धोरोम लायाब्लाबो, अके साप'ज हमना ला आं बाथौ धोरोमनि मानसि नङाब्लाबो, अब्ला नों बाथौ धोरोमखौ बेफोरबायदि अयनाय मा दंमोन, मा गालाना फैदों, बहाबा थांना फैदों बेबा, नङा होमबा? गोबोरखि, अबेबा दाउखि, मा गानानै फैदोंमोन बेबा जोंबा. स' बिनिखायनो जोंखौ बुंदों जोंनि गोसोआ गोथारजों लोगोसे जों जुदि मस्जिदावनो थां, चार्चफ्रावनो थां बा मन्दिरावनो थां, अब्ला जों गावनि गोसो गोथारजों लोगोसे जों मा दुगैस्रां लोबस्रां जों गोथारै थांनांगौ. बे बाथ्राखौ बुंदों. अके, सोरबा खायसे मानसिफ्रा बुंनो हागौ गोसोआ गोथार जाबानो जाबाय, दुगैयाबाबो जेबो नङा. अके, जेबो नङा. बाट खमसे खमथ' जुथाखौनो बा सेन्देल गाननायफोरखौ खुनानैथ' जोङो रेसपेक्ट खालामनो हायो, सनमान होनो हायो. जों जुदि निजेनो बर' जाथि जानानै जों जुदि जों निजेनि धोरोमखौनो जों सनमान होनो रोङाब्ला, गुबुना जोंनि धोरोमखौ बोरै रेसपेक्ट खालामगोन, बोरैहाय मान सनमान होगोन? अके, सासे जाम्बा बा सासे मानसि गामिनि इलिटारेट, जाय फरायनाय लिरनाय नङै, फरायनाय लिरनाय रोङै, बेबायदि मानसिया जुदि खामानि मावदोंबा मोनसे खोथा. सासे बर'नि लिडार, एनडिएफबिनि लिडार सासे, अब्ला एक्स एनडिएफबिनि लिडार धीरेन बर' सारा बेफोरबायदि जुदि खामानि मावलायनो हादोंब्ला, एनडिएफबिनि प्रेसिडेन्ट दा जुदि धीरेन बर' सारा जुदि बेफोरबायदि खामानि मावदोंब्ला, अब्ला लिडारनिफ्रायनो बिदि नुदोंब्ला, अब्ला बैफोर गामिनि आवबा जुगाफ्रा मा खालामगोन? बिसोरखौनो जेबो बुंनो हाया. अब्ला जों बोरै मेनटेन खालामगोन? डिसिप्लिनखौ जों बोरै मेनटेन खालामगोन? नङा होमबा? जों बोरै मेनटेन खालामगोन? जों बोरै गुबुनखौ फोरोंगोन? जों बोरैहाय जोंनि धोरोमखौ मोजां डिसिप्लिन लाखिनो हागोन? अब्ला जोंथ' बिराद लाजिनांथाव बाथ्रा. जों निजेनो जोंनि बर' जानानै जों जुदि गावनि धोरोमखौनो जुदि जोङो मान सनमान होनो रोङाब्ला, रेसपेक्ट होनो रोङाब्ला, गुबुन जाथिफ्रा फैनानै मिनिगोन. नुनाय लोगो लोगोनो दाथ' नुनानै मिनिगोनानो, मिनिबायानो दां दायो. बिसिना धोरोमानो ओरैबायदिसो, गावसिनि धोरोमखौनो रेसपेक्ट होआ, मान सनमान होआ. होमबा मा धोरोम बेलाय? जेबो नंखाया. इदिसो जागोन आरो बाथ्राया, मिथिबायना? स' जोंनि बर' हारिनि गासिबो बाथौ धोरोमनि गुरु आरो आइ बाबामोनखौ गासिखौबो खुलुमनाय जासिहरो. आरो बिनि गेजेरावहाय आं बे बाथ्राखौ बुंनो सानो, गोरोन्थियाथ' बेफोरबायदि खामानि मावब्ला जाखायो. आंबाबो नोंबाबो सासे सोरबा फुजारियानो जा, सोरबा सासे पुरहितानो जा, जुदि बेफोरबायदि खामानि मावदोंब्ला गोरोन्थिखा, मिथिबाय? गोबां गोरोन्थिखा. आं बे बाथ्राखौनो बुंनानै फोरमाय जासिबाय. बाय बाय.